दिनै जिनाखि बे निज्लागुरि लावख्रिगुरि गामि जिनाखि निज्लागुरि दैनि निज्ला दैनि जिनाखि बाना बा भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै बे दैया जिनाखि लावख्रिगुरि गामिखौ लोमहैजोबनानै जिनाखि रिलिफ केम्प थानांगौ जादोंमोन। बिनि थाखायनो जोङो मोनसे उपाय नागिरदोंमोन कि बे दैखौ एसे डाइभार्ट खालामनो हायो नामा। दा बिनि खामानिया सानथाम कन्टिनिउ रानिं जानानै दंमोन। गाबोनसिमाव खुब सम्भब बे खामानिया जोबहैनांगौ आरो बे निज्ला दैनि सायावनो जोंहा जिनाखि निज्लागुरि गामि होननाय दङ। बे निज्लागुरि गामियाव गोबां माइ गायनाय हाखौ खुरखानानै लांगासिनो दं। बे मोनसे जेनाखि निज्लागुरि गामि बेयावबो एखे रिभारावनो डाइभार्सननि खामानिया सोलिगासिनो साननै जाबाय आरो बेनि हाबाफारिया जोबफुंबाय। दिनैहाय जोङो नैबे लावख्रिगुरिनि साहा जे निज्ला दैनि सायाव जिखिनि जोंहा दा डाइभार्सन खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ। जों दिनैहाय प्रमद बर'नि जा OSD डक्टर सांग्रां ब्रह्मनो जोङो साबायखर जासिनांगोन जे बिथाङा दिनैहाय नैबे निज्ला दैनि सायाव जिखिनि डाइभार्सन खालामनाय जावखेनाय बे खामानिखौ बिथाङा जोंनो मदद होनायनि थाखाय आं बिथांनो साबायखर जासिगोन। जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL आरो रायजो राजानि जानानै जों आसा खालामगोन दा बे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL नि सिङाव थानाय जा निज्लागुरियावबो बेबादि दै दानखेनाया सोलिगासिनो दङ। मस्ट प्रबाबलि बियो दिनै बा गाबोननि गेजेराव जोबगोन जों आसा खालामगोन आरो बेबायदिनो जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL नि सिङाव थानाय गोबां माखासे जायगायाव बेबादि निस्सय डाइभार्सन खालामनाय आरो जावखेनाय बे खामानिया जाबावनांगौ थागोन। दा बेनिखायनो आङो BTC नि बिबानगिरिफोरखौ मावथिफोरखौ आङो खावलायगोन जाहाथे जोंनि बे ओनसोलाव जेसेबांनाखि बेबादि बानाजों खहा जानाय जे रायजो राजाफोरनि जिखिनि खहा बेखौ सुफुंफिननांगौनि थाखाय आरो बेबादि बान्दो थेनानै दै जावगारनानै खालामनो हायोबा निस्सय जोंनि रायजो राजाया थांनानै थानायाव सुबिदा जागोन बेखिनिखौ आङो खावलायगोन।